साइनो मानो हंके आनो सुंगै तामा खायनाय आं बाहाय दं नों गोरै आं बाहाय के सासिनाय नों तंमाने आनि बोखाव आनि खाजुकसु आङै आनि लांमाव ताबुक देलिनो ननो मिस खायो ओ फिलिंस ननो बाहाय के फुनुक सिनाय आनि कुनो शक गोरै हायनो देलि हर अनलाइन नंनानि शुधु मुसुंगो नायना ननो अनलाइन ओ बिसाज जे वासिले मुइतु माने आनो खायानो मेसेज नों खाया चेक आनो ना वासिया फानो वानसुमा फायाना जे आं कग्रक साना मुसुं जाक दंखना नों साइमा नाबले आं बिसुक तामंगै थांका फ्रो जे फ्रो नों बाय लास्ट कक साव आं बिसुक से चिन्ताव कलक थांका आं के वानसुक दङ नों बा मुइतु दंखना नै आनि अ मोखां आनि अबस्था जे नना आं साया फानो बेबाक नुजाक दङ आनि मकलो आनि अबखाव चरपा मानि थिंनो कष्ट आंनो मानै दङ आमसु के नुगै फानो दङै मानलियानो आं मुचुं यानो इच्छा खायजा लंनानि हाय फानो वासिया उसु बेलाय के मुइतु मानके मेसेज खाय रिजागो फिया आमति के मांनो ले डिप्ले फायो निनि अनलाइन दं फानो आ नों कुनो जायगा ना कग्रंनो आंले ताक फानो मारके हाटंगो आं साइमानो नों खोनाना मुचुं जागलिया अ रिलेशनशिप देवसा फायनानि कग्रंनो नों खोनानानि मुचुं जागलिया तेसा जे आं ताबुक फानो ननो हामजाक दङ अ कग्रंनो नों चेंग्रा हायं जागोना तामो खातुमसा आसुगला सेलेमा फायख्या नों चालै थांना मुचुं जागो सो नों चालैनो थां पायख्या आं निनि थानि गुबुनो मुसा सान्या सुदो आं जे फ्रो बेलाय के ननो मुइतु मानै बखा कष्ट नां सुका के आपुर सिमांग किसा कक सादि निनि किसिसा जरा कारि वइ कोनो हाने तावान सुदि नों साइमान्या फेबा ताउ फाना नों बाय कक साना बागै नासिंगो देलिनो निनि कल